आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय आरो खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव सान। थांनाय 2003 मायथाइयाव जेब्ला BAC एकर्ड जादोंमोन, BTC एकर्ड जादोंमोन, बे एकर्डनि गेजेरजों जोङो जोंनि नैबे क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे जिल्लाखौ जोङो गोदानै BTC आव जोङो मोननो हादोंमोन। थांनाय 30 अक्ट'बर 2003 मायथाइयाव बे जिल्लाफोरखौ गायसननाय जादोंमोन। दिनैहाय बे जिल्लाफोरनि सिङावहाय जोंहा BTR सरकारनिफ्राय मोनसे बिथोन होलाय लेखानो जे जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जे जोंहा दिनैहाय गायसननाय सान हिसाबै जोङो फालिनो लादों आरो बे फालिनो लानाय हिसाबै जोंहा दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे जे गायसननाय सान, बे गायसननाय सानखौ जोंहा जिल्लानि जा फेग्राउन्डआव दिनै बेखौ गाजा गोमजायै फालिगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जोंहा फरायसालिफ्राव बे गायसननाय सानखौ जोंहा फालिनो लादों। बे लेखायैनो जोंहा रुनिकाटा हायार सेकेन्डारि स्कुलावबो दिनैनि नैबे जे चिरां जिल्लानि जे गायसननाय सान, बे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा दिनैहाय बाहाय जोंहा मोनसे साइकेल रेलि जा हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो बा जोंनि फरायसाफोरनो मिथिहोनो लादों जे थांनाय 2003 मायथाइयाव BTC जोनोम जानायनि उनावहाय जोंहा मोनथाम जे जिल्ला जे जोनोम जादोंमोन, बे जिल्लाफोरखौ जाहाथे थांनाय 30 अक्ट'बर खालि जेरैबायदि गायसननाय जाबाय, बे गायसननायखौनो दिनैहाय जोङो फरायसाफोरनो मिथिहोनो लुबैदों आरो रायजो राजाफोरनो मिथिहोनो लुबैदों जाहाथे बे गोदान जिल्ला जानायनि उनावहाय दासिमाव जोंनि जिल्लाया माबायदि जौगानो हादों हायाखै, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंहा रायजो राजाफोरा दिनै निश्चय मिथिया। दा बेनिखायनो বিষয়টো হ'ল যে আজি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ জন্মদিন, চিৰাং ডে বুলি আজি মানে গণনা কৰা হৈছে। এই চিৰাং ডেৰ উপলক্ষে আজি এখন আমাৰ ৰুনিকাটা হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰ পৰা চাইকেল ৰেলী এটা আমি চলাইছোঁ, যাতে আমাৰ সকলো ৰাইজৰ মাজত এই দিনটো যাতে স্মৰণ থাকে। বহুত ৰাইজে হয়তো এইটো নাজানে যে কেতিয়া আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ জন্ম হৈছিল। 2003 চনত এই 30 অক্টোবৰত তিনিখন নতুন জিলাৰ মানে জন্ম হৈছিল, চিৰাং, বাক্সা আৰু ওদালগুৰি। কোকৰাঝাৰতো আগৰ পৰাই আছিল। তো এই তিনিখন নতুন জিলা জন্ম হৈছিল। গতিকে এই দিনটো যাতে সকলো ৰাইজৰ মাজত যাতে স্মৰণ থাকে, ইয়াৰ কাৰণে আজি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত কাজল গাঁৱতো এখন ডাঙৰ মানে সভা আয়োজন কৰা হৈছে। ইয়াত বহুত মানে প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে হাতত, আৰু সেই উপলক্ষে আমিও আৰু ৰুনিকাটা হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰ পৰা এখন বাইচাইকেল ৰেলী আমি ওলাইছোঁ, যাতে আজিৰ দিনটো ল'ৰা ছোৱালী আৰু ৰাইজৰ মাজত যাতে স্মৰণ থাকে। ধন্যবাদ।